Hello friends, बरायबाय बड'जब इनफो YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा बिग आपडेट फिल्म किसाननि गोदान रां बाजेटनि सायाव बेनो जाबाय 9,000 एबा 3,000 नोंथांमोना फेब्रुवारि एबा मार्चनि गेजेराव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ एबा फेब्रुवारि दानावहाय नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय 3,000। दा बे आपडेटखौ सोर होनदों बबेयाव होदों जों नायगोन डिटेल्सखौहाय बेनिफ्राय नोंथांमोननि राङा बारायसिगोन आरो बेनो जाबाय फिल्म किसाननि लेटेस्ट आपडेट। दा लोगोफोर बे आपडेट रांखौहाय बबेयाव बारायगोन सोर होनदों जों बेखौ नायगोन आरो लोगोसे नोंथांमोना जायफ्रा बड'जब इनफो YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला साख्रिनि आरो लोगोसे गुबुन गुबुन गभर्नमेन्ट स्किमनि बागै नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनबाय थानो हागोन। दा जोङो थांग्रोनोसै अफिसियेल साइटआव आरो अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो बेबायदि नोंथांमोना मोनगोन। बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे खामानि माव बेनो जाबाय नोंथांमोननि एकाउन्ट स्टेटास। जेब्लायबो नोंथांमोननि एकाउन्टआ अके थानांगोन एक्टिभ थानांगोन अब्लासो नोंथांमोना मोनगोन। थांनाय बाराव जायफ्रा 14 किस्ति 15 किस्ति मोन्दोंमोन नोंथांमोना मोनखागोन जेबो टेनसन गैया। बेनिफ्राय जायफ्रा गोदान एप्लाइ खालामदों नोंथांमोनाबो मोननायनि चान्सआ दंसै जेब्लानोखि बाजेटआ जायो। दा बेनिफ्राय जोंहा मोनोमोन 6,000 बोसोराव जोंहा 6,000 6,000 मोनोमोन जेरैहाय मोनसे सोगासेयाव नोंथांमोना 2,000 मोनोमोन नाथाय दायो बारायनानै 9,000 खालामसिगोन। बे आपडेटखौ लाना फैदों आरो 9,000 खौ नोंथांमोना माब्लानिफ्राय मोनगोन। स' नोंथांमोना खनसे सोगासेयाव 2,000 मोनोमोन नाथाय दायो 3,000 मोननाय जासिगोन। बे आपडेटखौहाय जों नायगोन। दा लोगोफोर जोबोर मोजां जायफ्रा फिल्म किसान एप्लाइ खालामदों बे स्किमा जाबाय अल इन्डिया सेन्ट्रेल स्किम जेराव नोंथांमोना थाइसेबो हरनाङा। दा बेखायनो नोंथांमोना गाव गावनि स्टेटासखौ नायदो बेयाव नोंथांमोना आइडिखौ होनानै आरो बावदोंब्ला स' नोंथांमोना जाहाथे फार्स्टनि अप्सन बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोनाहाय आइडि एबा नोंथांमोना गाव गावनि रेजिस्टार आइडिखौ मोनफिनगोन। स' बेयाव नोंथांमोना फन नाम्बार एबा आधार कार्ड नाम्बारजों होनानै रिकभारि खालाम बेनिफ्राय नायफिननो हायो। स' बे थांबाय बेखौ नोंथांमोना रोंखासिगोन। दानिया फैबाय जे बे रांखौहाय बबेयाव होदों सोर बारायगोन एबा मायाव होदों आपडेटखौ जों दानिया बेखौ नायनोसै। दा लोगोफोर बे जाबाय मोनसे गोदान आपडेट टुइट खालामदों बिथांमोना जेराव केबिनेट मन्त्रि बे जाबाय बिथाङा मध्य प्रदेशनि। दा बिथांमोना ओरैबायदि मोनसे आपडेट होदों किसानफोरनि थाखाय एबा फार्मार्सफोरनि थाखाय आबादारिफोरनि थाखाय फैगौ बाजेटआव फैगौ बाजेटआव एबा गोदान बाजेटआव नोंथांमोननि एकाउन्टआव सासेयावनो 3,000 फिल्म किसान किस्तिखौ सोनाय जागोन होनना बुंदों। स' नोंथांमोना मिथिबाय अल इन्डिया स्किम नालाय बियो अब्ला 3,000 खौ नोंथांमोनाबो आसाम स्टेटआव मोननायनि चान्सआ दंसै। आरो लोगोसे बिथांमोना मध्य प्रदेशआव ओरैबायदि खालामबावदों जे बिथांमोना एडिसनेल एक्सट्राबो सोबावगोन गावसोरनि थाखाय एक्सट्रा सोबावगोन। बेनो जाबाय गासै 9,000 खौथ' मोनखासिगोन 3,000 खौ हिसाबै आरो लोगोसे बिथांमोननि सरकारा मा खालामगोन एक्सट्रा 6,000 सोनानै गासै 15,000 बिथांमोना फिल्म किसान जायफ्रानोखि बिथांमोना मोनो बिथांमोननोहाय बोसोराव 15,000 होगोन। दा जायखिजाया आसाम स्टेटआव 3,000 सोनाय लोगो लोगो 6,000 निफ्राय बारायनानैहाय 9,000 मोननाय जासिगोन। दा नोंथांमोना बोसोराव 6,000 मोनोमोन दा 9,000 मोननाय जासिगोन जायफ्रा फिल्म किसाननि आबादारिफोर एबा नोंथांमोना रेजिस्टार दङ नाथाय मध्य प्रदेशआ 15,000 होनो थांगासिनो दङ। दा बेबादि कन्डिसनाव गोदान बाजेटआव नोंथांमोना मोननायनि चान्सआव जायफ्रानोखि गोदान एप्लाइ खालामदोंमोन एबा नोंथांमोना अफलाइन साबमिट खालामदोंमोन नोंथांमोना बांसिन चान्स अनलाइनाव बारा एसेबां चान्स थाया मानोना अनलाइनाव लाख लाख एप्लाइ खालामो रेजिस्टार खालामो बेखायनो जायफ्रा अफलाइन खालामदों बांसिन चान्सआ दङ। दा लेटेस्ट आपडेटखौ नेदो जेब्ला फैयो आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन फिल्म किसाननि सायाव।